거라이 फैनो सिखोलाफोरानि गरायाव गाखोलायनोब्ला फाग्ला बिदिफोरखौ हरला बुजाफा अबाव गराय नुखो बे दाउलायाव गाखोनानै दाउलायाबो मासि खारोब्रा बे लावथायनि दाउलाया एसेबां गिदिर एसेबां बोलोगोरालै आयौ दहायनिफ्रायनो होसोगासिनो दाबो मोना औलै बिगुमैयाथ' हनै थाबोबाय जिरायनासो थाबोबाय होसोनो हाला होननानै दाना जों सानैसो थोथारसै गराय बेयो आंनि गराय फैनो सिखोलाफोरानि गरायाव गाखोलायनोब्ला गैला बेजों मा जाबावनांगौ नुबायना बैमाना सालाया आखायाव गैया लावथि होसोबायदि सैमा मावजि आखायाव गैया रां रुफा नागिरबायदों हिनजाव नै गोदाव सोरावनो बिगुरा मासे स्पिड खालामग्रा हनै हाखरावसो ल'खबैबाय थोद जेबो नङालै हाखराव ल'खबैदों थिगानो दङ माबायावसो थिग जागौमोन ट्रेक्टर जागौमोन हाब्रुआ गलिहैनायसो थुदो बेनोथ'लै आंथ' गारिजोंसो सौदावजानो गिनानै होसोबोदों नङाबा बे हाइरडआव सोरबा खारफैलाबायगोन सान्दुं गोसायाव गोदाव सोरावनो फाग्लाफोर बायदि सैमा फाग्ला अरजानाय बायदि माने सैमानो मोजां मोनो नोंखौ आयौ बाबा इसिनाबो दुइगासिनोसो माथो आयै बाथरुमानो खालि गैया ओमफ्राय जोंना बाथरुमानो बायनानैसो दङ ओमफ्राय बैथिंबो माबा एखेबारे सेंग्राफोर जि खामानि मावदोंहाय गामियाव फैनानै माबा बोरैबा लांदां मोनफैजोब्बाय आङो फैसाखौलाय माथिं हैनांगौ जाखोब्रा जोंलाय आयै बेनोथ'लै माथो मानसिखौनो सासेबो नुहुरासै जोंलाय सोरनो हैनानै फैनांगौ जाखो जेबो नङालै हनै माथो मन्दिरानो दंखायो मन्दिर खाथियावनो ज्राव गारनानै थांसै लोगो मोनाबा गैला आरो माथो दंखायो बेयावखालाय औ नंनायालाय नंगौ आरो बेफोरबायदिनो खालामनांसै हाय लं थंजुगा फैफिनबाय है फाग्ला मालायनि बाउन्दारि सिङाव हाबनानै बेफोरबायदि मेथाइ खननो मोनानोलै माथो सोरगोनि सिख्रि सिख्लाफ्रासो दुगैगासिनो है फाग्लाफोर बैहाय सोरगोनि सिख्लाफोर दुगैगासिनो थौ नायनांगौ बुबेकफोर बेफोरबायदि थाजाबाय थाया आया नंथारगौ नामा नोंथां आयौ सिखौनि जाबायदोंहाय बाजै एसे मैलाफोरखौ साफा खालामनानै होलाय एखेबारे खुजालिफ्रासो बारदेरबोखो ना मागोथाय सोरबा खुजालि गोनांफ्रासो बासाव जिरायनानै दंमोन खोमाहाय बिखौनो बारदेरबोबाय खोमा ओंखायनो आङो ब्लाउसफोरखौ फुल गाननानै फैनो लुगैयोहाय गारियाव हाफ ब्लाउस गानबोबाय माबानि खुजालिसो जालाबायजोबनाय मोनबाय आङो बोरै मोजांथिंजाय दे एसे माबाबाय बोख्लायबाय जिखौ एसे नों गावसाव गोदाव सोरावनो दे होमबालाय गोसा फुनो दे आङो ओमफ्राय गोसा फुबा माथो
हाबाबानो जाबाय नोंना आयौ बाला सानसेबो गानाखै आयौ एसे गोसा फुबावबाय आव साबाय गोखोनि बिथिंनि थिंखि गाहायाव बालुसो गाहायाव बाव जाबाय बेवहायनो बे फाग्लाफ्रा मा जोंनि बाथरुमावनो बेफोरबायदि नायखुमाखो आया मानो गसंहोनांगौ जाखो मोनथियाखै नोंसोरो हो नोंसोरखौ गसंहोनानै आं नोंसिनि खबर लानो नागिरदों मोनथिबाय आरो नोंसोर सानैना बिबायनाया माथो बन्द जाबाय मानो थाङाखै नोंसोर हो बिबायफिननो बिबाय थां आंना थाखा फैसाया खम जाजोब्बाय नोंसोरखौ जाहो न'आव थायै मोसौ बोराय बुरैफोरबायदि एसेबां खामाया गारा जागारै आंनि फैसाखौसो फोजोबजोबसिगोन नोंसोरो बिफा मा फाव जाखो नोंनिया मा राव जाखो बियो फिसाफोरखौ हामख' बेफोरबायदि होनना आरे बिमा मानो हामा जानांगौ हामाया थैबानो मोनथिबायना जुग मोननै मोनथाम जुगानो जालांबाय हामा थैनाया आरो नोंहा बुंबावदों मानो हामो हामाया थैबायलै बिमा आरो मेरगा नोंना बिबायनाया मा जाखो हो मानो बिबायनो हागोन नोङो माबालै आफा मिथिबायना माने जोङो जाय जायगायाव बिबायनो थांदोंमोन बे जायगायाव माबा इउटुबारफोर ब्रे फैयोलै बिराद लाजियोलै जोङो औ आफा माबा सोरबा माबा भिडिअबो बानायलाबायनो नागिरोहाय ओमफ्राय भिडिअ बानायलाबायनानै हगारबा ओमफ्राय लासिंसिं जायोना आबे बुदबकफोर मानो लासिंसिं जानांगौ हो लाजिबा खाजि गोमायो होननायखौ खोथाखौ मिथिया नोंसोर हो लाजिनानै थाबाय थादो गाबोननिफ्राय उदैयाव सुथेनानै ला मिथिबायना गाबोननिफ्राय ओंखाम मोनजाया नोंसोर सानैया आरो बिमा नोंनालाय माथो मैगं गायनायानो माथो थैजोबायसो बेफोरजों बोरै जानांगौ जाखो आंना खरसाया बाराद्राय जाथारबालै मिथिबायना मैगंखौनो बायनो हाला आङो मा होनाय जादों बे मैगं बायनो हाया खरसा बायनो हाया जानो हायाबालाय मानोसो आंखौ लाबोनानै बेफोरबायदि फिसासेयाव जौ खालामनायबो नोङो हो नों बायदि बादा सारा नों बायदि बाराव मोसाग्राया आं दासिमबो दिनैसिमबो दाउटसो दङ बिमा मोनथिबायना बिसोरो आंनि फिसा नंगौ ना नङा होननानै बिफा नोंना बांद्राय जाबाय आरो प्रिया नोंथ' होनदोंना लाजिदों होननानै माखौ लाजिनांगौ हो लाजिबा खाजोमायो मा गेहबिन मोनथिबायना आफा सनमानालाय नोंनिसो जागोन दा भिडिअ बानायफोर जायोबालाय माबानिया फिसालाया बेफोरबायदि नायफैदों होननानै ओमफ्राय जोंखौलाय माथो जानोखाय बेफोरखौ आं मिथिया जायखिया माबिजों लाबो आरो माहाय थांनो नागिरलायखो नोंलाय आं जेरावखि थाङा आंनि गोसो नुबायना नोमफाया माबायदि सोलायलांथारखो ओंखायनो नोंसोरखौ सिगाङावनो होनखाथारदोंमोन मोजाङै फैसाफोरखौ जमा दोननानै ला होननानै खोथाखौनो मानिया नालाय नोंसोर सानैया रागायानो हालासो आङो मेरगा नोंलाय गोदोनि फैसाफोरखौ मायाव बाहायजोबनाय नोङो बै सिख्लाफोरनियाव नोङो बैनो जाहोलाय बैनो लोंहोनायावनो बाहायजोब्बायना दाना बे सिख्लाफ्रा फैनानै नोंखौ नायफैफिनदों बुरबक जाबायसै दे जाबायसै थांखांनाय बाथ्राफोरखौ बुंनानै आंखौ लाजिदाबोनोसै आरो प्रिया नोंखौबोथ' होनखाथारदोंमोन ना आङो मोजां कन्ट्राक्टर हौवाफोरजों डेटिंआव थां होननानै हनै थाङा दाना मागिदो थांदो आरो माथो गसंबाय थाङा नोंसोर सानैया ओंखारलां आयौ लाइबानो मारै जाफैथारगोथाय हिनजाव गदाय जाफैनानै एसेबो सान्थियानो गैला सानदोंमोन हिनजाव गिबिया थैबाय आंखौ रानि बायदि खालामनानै लाखिगोन होननानै हनै माबा बहानि रानि रुवाथि बायदिसो जाफैबाय आङो बेयाव फैनानै रागायानो हालासो आङो बे फाफि बोरायजों फैयालासिनो बेलेगजों थांबा दाहालागै सुख सान्थिसै मोजाङै मोनजाखागौमोन खोमा आङो दालाय सोरजों थांफिनबावनांगौ जाखो महराबो गैलाय लांला मालाय बा फिसाफोरखौ खांनो हायाबा मानो मोजाङै खाङालासिनो बेफोरबायदि आलाय सिलाय खालामनांगौ जाखो हो गावबो राखासै आं बांद्राय जेबो बुङासै मिथिबायना थांनानै मा खालामहैदों मिथिबाय नोङो आंनि दखाननि बुस्थुफोरखौ सेस उल्था पुल्था खालामजोबनानै बिस्कुटफोरखौ सिफायजोबनानै फैबाय बियो बेसे लस जादों बेयो मोनथिगौ नोङो गावबुरा नोंथां
बेल' नङालै मिथिबायना आंनिखौथ' गैला बेसरखौ सेस सिफायजोब्बाय आदै गावबुरा आदै मिथिबायना बेसर सिफायजानानै बिराद लस जाबायलै आं हले मोनथियालै आं हले बुरैफिननांगोनलै आं इसेबां खस्थ' खामानि मावनानै बेफोरबायदि लस खालामजोबनो हाथारा मिथिबायना आं ओरैनो बानि सरना देग्लाय गैया आलुबो गायनो मोनाखै बेसरल' गायदोंमोन आङो बेसर बिबार बारहांनायखौनो सेस सिफायजोबनानै फैबाय दा मानिफ्राय फिथाइ मोनबावनांगौ जाखो दे आङो सेस गाग्लिजोबनाय लस जाजोबथारबाय आंना बेसरा जिखुनु जाया आंनो 50%खौ फैसाखौ हरबानो जाबाय दे मिथिबायना नङाबा आंहाबो बिजनेसा बिराद लस जाथारगोन माथो बबा बायदिसो थाबायलै हरखोना हरा गावबुरा खासे बांद्राय दावराव खालामासै आं नङाबाथ' थिगसे दावराव खालामनानै थानांगौमोनलै आं नैबे खालि सरना हाला एसेबां खस्थ' गायनाय बेसराव गाग्लिजोबदों फाग्लिफोरखौ खानानै दोननांगौ हा नङाथाय माथो नों थिगखौनो होनदों फाग्लिफोरखौ खानानै दोननांगौब्रा खानानै दोननो हायाबा मानोथो बेफोरबायदि हगारनांगौ सेस लस जाजोब्बाय दा लसखौ सोर बरिगोन जिखुनु जाया फैसा खावसे मोनबानो जाबायलै थुदो आदै बांद्राय जिंगासो नांला दे बे फाग्लानि खोथाखौनो खोनासङो नामा खालि सोरारा गावनि थिग नंखाया जेबो नङा दे आदै आं मालाय माथो बुंबावनो आरो जोंना फिसाया जा मावदों बेखौथ' खोनासंखानांसिगोन जोङो उफाय गैला साननैसो उनाव थानानै खस्थ' मस्थ'यैबाबो अमाखौ फाननानै दखानदारनि फैसाखौ हैनोसै आङो औ बिफा आं बे फिसिनानै दोननाय अमाखौनो फाननानै दखानदारनो हैदो नोङो बिफा आंनि गोरोन्थिनि थाखायनो बेफोरो गासिबो जाजोब्बाय आं बिउटिखौ मोजाङै नायनानै लाखियोमोनब्ला न'आव थायोमोनब्ला बेफोरबायदि जानाय नङामोन बिफा बिमा नों गावखौनो दुसि नाङा दे औ मादै नों गावखौनो दुसि नाङा दे ओमफ्राय माबा बिउटियाथ' जानो होननानै बेफोरबायदि जायाखैना जानो होननानै जानायमोनब्लासो माबा मोनसे उपाय खालामनो हागौमोन जोङो नाथाय बेबो जानो होननानै जायाखै उनावफोर माबाफोर मोजां जालांफिनगोन दे ओमफ्राय डक्टरनाव लांगोना लाङाखै डक्टरनावलाय थांनो होननानै थांदोंमोन नाथाय आखायाव रांफोरबो गैया नालाय आं बेसेथो लांलाय लाबोलाय खालामनो आं बिराद टेनसन मोनबायलै मा खालामनो बिमा बिफा बे जोंनि गायग्रा हायखौनो बन्द' होथ'नोसै नामा जोङो बिहामजो फिसा ए डक्टर वारि मानोबा फैदोंमोन आङो बिउटिखौनो नायलांनो होननानै हाबलांनो होननानै फैदोंमोन गाज्रि मोनाबा न' सिङाव जिरायनानै रायलायनोसै नामा जागोन दे न' सिङाव हाबफैदो दे आयै नों बेवहाय मा खालामगासिनो माथो जेबो बुङाबो बा जेबो बुङैखौसो नुदों नोङो दाउखि जेबो बुङैखौसो नुदों देरनायखाय माथो जेबोखौनो बुंला मानो थगायनांगौ नों आंखौ मानो थगायनांगौ बेयो आं लाइमोनजों हर रायलायखुमानायखौसो खोनाखोना माखो आइयालाय बिदिनो जाखागोन बे आइनि खामानिबाथाय बिदिनो खाथार एखेबारे वाराव वास्ताब खोनासंलायबाय बियो बेनि खामानियानो दिनथार बुं दाउखि बुं नों मानो आंखौ बेफोरबायदि थगायनांगौ मानो थगायनांगौ बा बिमाखौ थगायनो हालायलायनाय जाथारबाय आयै आं नोंखौ थगायाखैलै मानो थगायनांगौ जाखो नै आङो अफिसनि मानसिफोरजोंसो रायलायहरदोंमोन बिमाखौ जानो सानदों नोङो बिमाखौ जानो सानदों हरनांगौना नोंसिना अफिसनि खामानियानो जोबाना आरो सोर सिख्लानो फन हरनायमोन नोङो हरनांगौना आयै नों बांद्राय टेनसन खालामद्रायलै आंनि लोगोसोमोन आंनि लोगोनोसो फन हरदोंमोन आङो हराव मिथिबायना माने एसे अफिसनि फाइल मायाव दोनदों बेखौ गाबोन बेयो सिगां थानानै खामानि मावहैगोन नालाय बेनिखायनो आङो माने खिन्थाहरदोंमोन नैबेयाव दङ होननानै नैबे ड्रयाराव दङ होननानै बेल' जास्ट हाय गसाय दुनियानो बेलथायलांजोबसिगोन खोमा आयै हरनांगौना आजिखालि गथ'फोर नालाय अफिसनि खामानिनि खोथा रायलायोनो नंगौना नङासो जाखोथाय दाउखि आं मोनसे खोथा होनदोंमोन मा खोथा आयै नोङो अफिस थानायखौ बन्द' खालामदो खोमा फिसा दाउखि आं
मोजां मोनाखै गोसोखौ अफिस थांनायखौ बन्द' खालामनो मा खोथा होननाय जाखो बेलाय आरो आं अफिसाव थाङाब्ला मानिफ्राय आंनियाव फैसा फैनो दे मानिफ्राय फैसा फैनांगौ जाखो जाम्बालाय जोंनि दंखायोना नोमफायानो खामायनानै दोननाय हस्पिटालाव खामानि मावनानै खामायनानै दोननायाथ' मेरला दंखायो माथो माखौ जिंगासिनांगौ नाङा आयै आङो अफिसाव थांग्रोगोन नाङा आङो आफानि बेफोरबायदि फैसाखौ आङो आखाय होनो साना नांगौबा आङो खस्थ' खालामनानैनो हारसिंनो खामायनानै लागोन आयै नुबाय नोङो नंखागौखायनो माबा मोनसे खोथा दाननानैबाबो माबा मोनसे खालामनानैबाबो अफिसाव थांनो नागिरगासिनोखा आं मिथिखागौ दाउखि नोङो आंखौ थगायखाथारदों थगायाखैलै आं आयै मानो थगायनांगौ जाखो थगायाखैबा नोङो आंनि खर'आव दांनानै समायला दाउखि आंनि खर'आव दांनानै नै माथो महाभारतसो जानानै दंलै माबा मोनसे खालामनानैबाबो दाउखि फिसाखौ बेनिफ्राय लानानै थांनांसिगोन आं दाउखि फिसा औ आफा आंना गारिया पामचार जाबायमोनलै आंखौ अबेसिम दोनोलै थाबनो गोख्रैनो पेसेन्टफोर फैदोंनो थाबनो एसे नायहैनांगौ जागोन दे आफा नों गारियाव जिरायहैग्रोलाय आं थांगासिनो आरो बिमा मा गाबलु जालायखो सिखारग्रोमोना बेफोरबायदि जायो नामा थां ओंखामा जाहैदो आं जाखांबाय हास्लाबथारा नै आयै आंबो थांसै दे नै आफाया माने हाखु दाखु जागासिनो आफाखौ दोनहैना फैनां गारि पामचार जादोंनो हाय गसाय मा खालामबावनो आङो जानाय नंला बे उखुन्दै देवालिखौनो माबा मोनसे खालामथारनानैबाबो आङो आंनि फिसाखौ बै लिपिकानिफ्राय बासायथारनांगोन आङो बे लिपिकाजोंनो रायलायखाथारदों बियो हराव नङाबा